guys, जोङो फाइनालि जोंनि डेस्टिनेशनाव सफैहां जाबाय आरो नैथाबाय मेंजोबबाय जाला आथिंफ्रा रुबाय लाजोबबाय आरो माबादि मोनदों मोनबाय मोननाया हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय दिनैहाय एबसुनि रिलि दं आरोना बेयावहाय आङो पार्टिसिपेट खालामनो नागिरदों स' मा जायो नोंथांमोना नायलांबाय थाबा नुगोन आरो स' लेट्स स्टार्ट बिसोर माखासे फैगासिनो दङ ओमफ्राय आङो इउनिटनिफ्राय ओरै जइन जासिगोन आरोना दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों गाइस जोङो रिलिखौ स्टार्ट खालामबाय दा जों थाबायगासिनो दं आरोना जों थांबाय जों आंजों लोगोसे दङ नै खिथुना फंबायमोन हाय न'फ्रा दा थाबायना माबादि मोनदों खोन्था एसे मोजां देहानि थाखाय बिराद मोजां आरो फंबायमोना मैयाबो थाबायखादोंमोन ओमफ्राय आं मैया थाबायनाय जायाखै आरोना ओमफ्राय दिनै आं थाबायबाय स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबादि जायो रिलिया नैबे आदायाहाय मैया थाबायदोंमोन थाबायना माबादि मोनदों खोन्थारा मोजां आथिंफ्रा जेबो जायाखै दा जेबो जायाखै थासारि बन्द' खालाम गोजानाव था बन्द' खालाम गामिनि सक मोनफैबाय पस्ट खालामसिगोन आरोना जोङोहाय गामिसो रिलि खालामगोन माने गामि सिं हाबनानैहाय बेनो एवारनेस खालामगोन आरोना जौ जुवानि सायाव बेफोरबायदिनो दा जोङोहाय गुबुन मोनसे गामिनि लामाजों हाबजेनबाय जोङो नैबेहाय जाहैबाय सेरफांगुरि थांनाय लामा ओमफ्राय नैबे जाहैबाय गामिजों हाबनाय आरोना सेलमारि गामि बन्द' खालाम गोजानाव बन्द' खालाम जांख्रिखां बोराय बुरि जांख्रिखां ओंखारबो फरायसा फरायसुलि फैनानैहाय मोननै गामि क्रस खालामसिगोन आरोना नैबेजोंहाय मोननै जासिगोन मोननै गामि क्रस जाबाय ओरैथिंनो पाब्लिकफ्रा नायगासिनो आरोना रिलि खालामनायखौ रायजो राजाफ्राहाय नायहरदों गय जाबावबानो ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय मोननै गामिखौहाय क्रस खालामखांबाय ओमफ्राय दा मोनसेयाव थाबायगासिनो आरोना ओमफ्राय बेजों मोनथाम जासिगोन जोङो थाबायगासिनो आरोना गामि सिं long live बबेथिं थांनो नागिरदों दा लामाया चेन्ज जाबाय सर्टकाट थाबायसिगोन आरोना जोङो ओरैनो नाहरलागासिनो मानसिफ्रा अखाबाय माथो बोथोरालाय हाखायो आदा अखा माथो जाबावनांगौ अखाया जोङो दा नै दुब्लिजों बारस'बाय आरोना बोथोरा बारा मोजां नङा अखा थायाखै आंबाय गैया सानसे सारनायसो अखा जादों मोजांनो गोरा थाबायदो थान्दासो जायोना सिख्लाफ्रा बोरै लासै थाबायखो होमबा थांलाय नों सिगाङाव थांनानै थाबाय लोगोफोरनो रिलिया मा जाबावनांगौथाय
थाग्रा जायगा मोनबाबो जाबायमोनलाय जाग्रा मोजां जायाखै लोगोफोर जोङो बाव गामिनि मानसिफ्रा जानाय लोंनाय होदों आरोना थाबायग्राफोरनो ओमफ्राय जोङो जाबाय बुट दङ ओमफ्राय साहा चक्लेट रानना होदों जाबाय ने आसला गोथाव लोगोफोर जोङो दा जाग्रा जानानै रेलिया स्टार्ट जाफिनलायबाय आरोना जोंना ओमफ्राय बे मा गामिलाय नाराबारि ना मा होनदों मा गामि बे नाराबारि ना नाराबारि जोङो नाराबारियाव जायै लोङै ओंखारलायबाय आरोना रेलिया जोंना स्टार्ट जाफिनबाय थांना थानायनि गोजोन लामा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था खोमसि फोथायनायखौ बयबो नागार उन्दै बैसोआव हाबा दाला मैहुर खालामनायनिफ्राय जानगाराव था ओंखाम जानायनि फाला फैलायबाय ना ओंखाम जाग्रा रेडि थाबायनो हायैफोर जोङो सानजौफुनि ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै एबार ओंखारनोसैलाय नामा थांलायबाय नै थाइगिरगुरियाव सानजौफुनि ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जाखांनानै जोङो बेनिफ्राय ओंखारलांसैलाय ना रेडि जाबाय जोंना थाबायनाया स्टार्ट जाफिनसिगोनलाय नैबेनिफ्राय थाइगिरगुरिनिफ्राय जों थाइगिरगुरियाव माने ओंखाम जाफैदोंमोन आरोना दा जानानै ओंखारबाय थांफिनसिगोनलाय थ' गाइस जोङो फाइनालि जोंनि डेस्टिनेसनाव सफैहां जाबाय आरोना मोनहांहां जाबाय जोङो सिलमारिनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन सिलमारि हाइ स्कुलनिफ्राय ओमफ्राय बेनिफ्राय थाइगिरगुरिनिफ्राय जोङो दा हिल ब्रिज हाइ स्कुलाव थागोन ना दा मोनथारसिगोन आरोना थाबाय मेंजोब्बाय जाला आथिंफ्रा रुबायलाजोब्बाय आरो माबायदि मोनदों मोनबाय मोननाया दा जों थांबाय थानोसै ससे थांबावनांगौ आरोना ससे थांबानो जोङो जोंनि डेस्टिनेसनखौ मोनहैसिगोन लं लेफ्ट जिन्दाबाद खौसेथि बन्द खालाम लोगोफोर फाइनालि जोङो जोंनि थाग्रा जायगायाव सफैबाय जोङो नैबे हिल ब्रिजनि हाइ स्कुलाव थागोन आरोना हरसेखौ ओमफ्राय गाबोन अखानायै जोङो आरो रेडि खालामबावगोन ओमफ्राय बेनिफ्राय थांनानै हाब्रुबारियावहाय जोबफैगोन आरोना जोंनि रेलिया बे रेलियाहाय सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों जादों आरोना थ' दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर मोजां मोनबा लाइक साबस्क्राइब खालामबानो जाबाय जांख्रिखां बोराय बुरै जांख्रिखां ओंखार